हाग्रामाया सासे उग्रपन्थिसोमोन। बेनिखायनो रायजोफोर हाग्रामानो जों रावबो भट होनो नाङा। मानोना हाग्रामाया जेब्लाबो शान्ति लुबैया। हाग्रामानि सरकारनि समाव बिटिसिआव ओरैबायदि दावराव दावसिमोन। बर'फ्रा बुथार जायोमोन, एनडिपिफ्रा बुथार जायोमोन, एबसुफ्रा बुजायोमोन, रायजो राजाफ्रा बाथ्रा बुंनो हायामोन। सानावबो मानसि बुथारो, हरावबो मानसि बुथारो। दाबि धुमकि हाग्रामानि सरकारनि समाव सेंग्राफोरखौ जौ फाग्ला खालामजोब्बायमोन। बिनिखायनो जोङो सासे हाग्रामा बायदि मूर्ख मानसिनो भट होनानै लाब गैया। बिपिएफआ सरकाराव फैखाला। हाग्रामाया सासे उग्रपन्थिसोमोन। बिनिखायनो हाग्रामानो जों भट होनो नाङा। हाग्रामाया गावनिल' बाथ्रा सानो, खालि बियो फैसा थाखा हा बायनाय धोन सम्पतिनिल' बाथ्रा सानो, रायजो राजानि शान्तिनि बिखय जेबो साना। हाग्रामाया सासे उग्रपन्थिमोन। बिनिखायनो जों हाग्रामानो भट होनो नाङा, बिपिएफ पार्टिनो भट होनो नाङा। हाग्रामा बायदि सासे जाम्बा मूर्ख जेबो रोङि मानसिखौ जों 17 बोसोर सिफ खालामबाय आरो जाहाथे बे भुलखौ जोंनि रायजो राजाफोरा खालामा। सासे उग्रपन्थिखौ जों 17 बोसोर जों सिफ खालामनानै दोनदोंमोन। जाहाथे द्वितीयबार बे मानसिखौ जों सिफ खालामा। जोंनो बिटिसिआव शान्ति नांगौ, अनलायनाय नांगौ, उन्नति नांगौ, खामानि मावनाय। हाग्रामानि थाखाय दिनै जोबोर गाज्रि खबर रायजोफोर। मानो होनोब्ला हाग्रामाया गावनि समस्ति देबरगावआवनो दिनै इलेक्शननि केम्पेइन खालामनो हायाखैनो। जेराव हाग्रामाया मिटिं खालामनो थाङोनो बेयाव रायजोफोरजों रायनानै हरजायोनो। हाग्रामाया दिनै टेनसनजों उन्दुलाङि बेमार जाबायनो। दिनै हाग्रामाजों उन सिगां खारफाग्रा मानसिफ्रा आंनो बुंदों जे बिपिएफआ सरकाराव फायनो हालालै फंबाय, बे बाराव इउपिपिएलआ सरकार दाफिनसिगोन। बिनिखायनो हाग्रामाजों उन सिगां थाफाग्रा मानसिफ्रा आंजों रायज्लायदों, सरकारावथ' बिपिएफआ फैखाला, इउपिपिएलआ सरकार दानायनि उनाव जोंखौबो स्कप होनांगोन दे होननानै बुंदों। आंबो जागोन, फै। हाग्रामानि मोनफ्रोमबो इनफरमेसन हाग्रामाजों उन सिगां थाफाग्रा मानसिफोरानो हरो। हाग्रामाया उन्दुलांलानो। हाग्रामाया गावजों थाफाग्रा मानसिफोरखौनो रायग्रा जाबायनो, बखिग्रा जाबायनो, हाग्रामाया बुंग्रा जाबायनो। इलेक्शनखौ मानोबासो गेलेनाय होननानै। इलेक्शन गेलेयालाफिनो स्रि उन्दुना थानायबानो मोजां जागौमोन होननानै बुंदोनो। गावनि समस्तियाव दिनै हाग्रामाया मिटिं खालामनो हायाखैनो। रायजोफोरजों रायनानै हरजायनो, बुंजायनो 17 बोसोराव नों मा खालामनायले जाम्बा हाग्रामा होननानै बुङोनो। रायना हरोनो मानसिफ्रा 17 बोसोराव नों जेबो उन्नति खालामनो हायाखै। बिनिखायनो